बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया दिनै कक्राझार जिल्लानि श्रीरामपुर हाग्रा बिफान मावख'आव खौरांगिरि मेल लानानै माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ खौराङाव फोसावदों। बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय माखासे सान सिगां बिटिसि सरकारा आसाम सरकारनो मोनसे आर'जलाइ होबाय, जायनि गेजेरजों बिटिआरनि सिङाव थानाय गासै 4 जिल्लाफोराव बड'लेण्डनि थाखाय आलादा मोनसे फर्स, जायखौ बिथाङा बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स मुङै फोसावना होदों। बे फर्सआ बड'लेण्डनि थाखाय दाजानायनि लामायाव आरो गमामायैनो बे फर्सआ दाजामारोब्ला बिटिआरनि सिङाव थानाय गासै 1500 सा सुबुंफोरखौ बे फर्सआव थिसनथाइ होनाय जागोन होननानै बिथां रनजित बसुमतारिया रोखायै फोसावदों। फारसेथिं रायमना माहारियारि पार्कनि जौगाखांनायनि थाखाय माबायदि कनस्ट्राक्सन खालामगोन बेनि थाखायबो रायमना हाग्रा ओनसोलाव खौरांगिरि मेलनि उनाव नायबिजिरहैगोन होननानै बुंदों। दिनैथ' बिदि सावरायनाय माने ओरैबायदि जोंना मानव गेदेर बिथां बड'लेण्डनि चिफ प्रमद बर'आ सारा बिथोन होनाय बायदि जोंनि बिटिआरनि गिबि माने कनसालटेन्ट हिसाबै फैनाय मुकुल गगৈ बिथांनि दैदेननायाव आंबो दंफायो। जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि CSDDF दङ नैबे कसुगाव रेन्जनि। जों जयैनो रायमना नेसनेल पार्कखौ माबोरै जोङो जौगाहोनांगौ बेनि सोमोन्दै स्टाडि खालामनो थाखाय बेवहाय दंफैयो आरो जोङो स्टाडिखौ जागायदों नैबे श्रीरामपुरनिफ्राय। श्रीरामपुरखौ एक्सुवेलि जोङो माबोरै स्प्रिं बर्ड खालामनानै जोंनि रांखान्थियारि जौगाथायखौ रायमना हालामाव लांनो हागोन, जोंनि बे चक्रशिलायाव लांनो हागोन, मानासाव लांनो हागोन, बरन'दियाव लांनो हागोन, बिनि थाखाय जों स्टाडि खालामग्रोदों। दा बे जोबनायनि उनाव जोङो रायमनायाव थांगोन। रायमना नेसनेल पार्कखौ जोङो नायथिंहैगोन। रायमना नेसनेल पार्कखौ नायथिंहैनायनि गुबै थांखियानो जादों डेभेलपमेन्टखौ जों माबायदि लाबोगोन। दा जोंनि गेजेराव गोबां सोंथि सफैदों। सोरबाया होनदों रायमना, सोरबाया होनदों कसुगाव। आं बिसेस भाबे रायजोफोरखौ बेखौसो खावलायनो नागिरदों, जायगाखौ लानानै जोङो गावजों गाव उदै नारलायिया गाहाम। मानोना जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा अलरेडि बिथोन हरखाबाय, मेइन रडनिफ्राय राजा लामानिफ्राय कसुगावजों थांनाय लामा मोनसे आरो रायमनाजों थांनाय लामा मोनसे, बे मोननै लामाखौ बेसेसिम जों सौहायो माने जोंनि रायमना नेसनेल पार्कआ गाज्रि गोहोम गोग्लैयैसिम नोजोर बोनानै बेसेसिम जों हायो माने 3 लेन गोनां लामा जों बानायनो नागिरदों, ब्लेक टपिं, आरो बेखौ खोब गोख्रैनो जोङो जागायगोन। बेनिफ्राय रायमना ओनसोल आरो कसुगाव ओनसोलाव बहा मा अफिस गायसननाय जागोन बेखौ दिनैनि कनसालटेन्टनि दैदेननायजों जोङो स्टाडि खालामगोन बा सार्भे खालामनाय जागोन। जोंनि बे नेसनेल पार्क 4खौ बिटिआरआ ओरैबायदि मोनसे फिसा हालाम, बे हालामाव 4 नेसनेल पार्क दङ, नङा होमबा? सेन्सुरि आरो नेसनेल पार्क। बेफोरखौ बासायनो थाखाय जोंना मेन पावारनि माने सुबुं गोहो धोना बिराद खम जानानै दङ। हिउमेन रिसोर्सआ, मेन पावारा। नंखायनो बे आंखालखौ सुफुंनायनि थाखाय जोङो दाखालि जोंनि बिटिआरनि मोनसे EC मिटिं जानानै थांदों। बे EC मिटिङाव पास खालामनाय बायदियै नैबे बारनि आसामनि बाजेट सेसनावहाय पास खालामनो थाखाय जोंनिफ्राय बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स होननाय मोनसे 1500 मोनसे फर्सनि मुं दोननानै जोङो अलरेडि प्रप'जालखौ हरदों आरो जोङो पजिटिभलि लादों। बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा जोंनो सापर्ट होगोन। मानोना देग्लाय बा बे 5 बोसोरनि गेजेराव जोंनि आसाम सरकारा मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायावहाय 35,000 माने बेटेलियन आसाम पुलिस बेटेलियन बानायनानै जोंनि आसामाव माने इयुथफोरनि निबनुवा समस्याखौ समाधान खालामनो नागिरदों। गतिके 35,000 बेटेलियन दानायावहाय स्पेसियेलि बर' हालामाव बिटिआरआवहाय बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स हरनाया गेदेर खोन्था नङा। जायनि जाहोनाव जोङो 100% आसा जों नेनानै दङ आरो बेखौ जों गाबोन सबनियानि रिजाल्टखौ मोनगोन होननानै मिजिं खालामदों।